लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम। नोंथांमोना क'क्राझारनि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंब्ला आर्मिनि ट्रेनिं लाबाय थानाय बे जायगायाव माबोरै जाखो माबोरै थाखो बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैबा बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांजोबो आं बेखौ आसा थियो। लाइक खालाम आरो शेयार खालाम। खुलुमबाय बयनिसिमबो। आंहाथ' बेफोरबायदि हुदाबो गैयामोन, नाथाय आं दुखु जारलाखौ गासिबो बावगारलांथों होननानैसो आङो बेहाय दोनफैनाय जाबाय आरोखि। आं दा बिफाया जेनेबा फिसाजोखौ नागिरनाय बेखौ आं होग्रोनोसै आरोखि ना। सबिता फिसा दिनैथ' माइरंथ' दौना गैया सबिता फिसा नायलायसाय। आफा नाथाय मैया लाबोनानै दङ। नोंगौ नामा सबिता फिसा? औ आफा, नोंनि देहायाबो जोबोर दुखुथिया जालांबाय। नों दिनै हाग्रायाव बनदानो दाथांफैदो आफादो। आंनो बै गलादाराव आं थाब सुबाय बायनानै आं दिनै दा मोनानि खरसखौ आं लाबोसिगोन दे आफादे। दागा सबिता नों मोजाङैनो फरि। आं नोंखौ बेफोरबायदि बालायाव बान्दा बोहैनो होआ। दागा आफा दागा, नोंनि देहाया लोरबां जाथारबाय। आं हाजासे माने नोंखौ मदद खालामगोन आफा। नों न'आवनो थादो आफा दे। दागा नों बेफोरबायदि सानो दागा। सबिता न'आव दंना सबिता? माथो फिसा रादाबसो लायो। फिसा रादाब जोंनियाव फैयैया गोबाव सम जाबायमोन। आदै, आं नोंसोरनि न'आव फैयैया आं गोबाव सम जाबायमोन। नाथाय सबितानि खौरांखौसो आं लानो फैदों। एग्जामा माबोरै जाखो होननानै। माथो राजु आदायासो लायो। मानोथ' एसेबां गोबाव जायामोन। आं सियार लायनो नाय राजु दा बेहायनो जिरायथ'दों। जागोन सबिता जागोन, जेबो जिंगासिनो नाङा। दे राजु फिसा, आइ सबिताजों नोंसोरो मा रायज्लायदो दे। सबिता, राजु दा नोंखौ आं थारैनो सबिता, नों मानो बेफोरबायदि खुगायाव खुदै बेगराव बोदै लानो गोनां जाखो? आफानि हालोदाबो जोबोर गाज्रि जाबाय। नोंखौ आं बावगारलांबायसो होननानै सानदोंमोन राजु। दागा मोजां मोनलायनाया बेफोरबायदि नङाथ' सबिता। आंनि गोसोखौ हमथारा सबिता। राजु नोंहा खोन्थानैनो बावगारलांबाराथ' नों गुबुनखौ मोजां मोनमाराखैथ'। आं नोंखौ बेसेबां बुजायबावनो जाखो सबिता? आं बावगाराखैथ' सबिता। आं नोंखौ मोजाङैनो मोजां जिउै बाहाबै आं नोंखौ मोजां मोनो। आं नोंखौ बावगारनानै थांनो हाया सबिता। नों गोसोखौ हमथा। दानि बे समाव सेंग्रा सिख्लानि गेजेराव रावखौ जानाया सोरखौबा मोजांसिन नुयोब्ला सोरखौबा हेंसाथु नुयोब्ला थाबनो बावगारलांनो जालांबाय। बे संसाराव नेनानै थागोन राजु आदा। आं बे संसाराव आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन। हाब्बायसै सबिता हाब्बाय। मानोना आं नोंखौ बार बुंबाय दंना। आं नोंखौ जिउै हाबाय आं नोंखौ मोजां मोनो होननानै। नंगौ दा?
रायजोनो बर' आर्मि गोरोन्थि जादों आंनिया बुंनाया टाइम गैया आं मेथाइखौल' रोजाबलांसै बारा मेथाइआ ओंथि गोनांबासो आखाइ खब ओंथि गैयाब्ला आखाइ खबनाङा ओंथिखौ जेराव गोरोन्थि दं नोंथांमोनहा आंनो दिन्थिना होफिन सोर नों गोदान जोहोलाव गोजा बिबारजों आरज गाबनानै बर' बिमानि गोजोन नागिरनाया सोर नों गोदान जोहोलाव गोजा बिबारजों आरज गाबनानै बर' बिमानि गोजोन नागिरनाया हनै जोहोलाव सिनाय हाया सोरबि नोंनि नोंसि गोजाना नोंखौ नाहरबाय दं मोहेर नोंनि गोसोआव गैयाबोला इनायना गारि जेबो मैला जाथों बियो नोंनि हास्थायनाया बर' बिमानि खाम्फा नोंनि गोसोआव गैयाबोला इनायना गारि जेबो मैला जाथों बियो नोंनि हास्थायनाया बर' बिमानि खाम्फा सोर नों गोदान जोहोलाव गोजा बिबारजों आरज गाबनानै बर' बिमानि गोजोन नागिरनाया बर' बिमानि गोजोन नागिरनाया सम गैला खानाय बानाया आं गोदो एसे मेगन खेबनाया आं गोदो एसे मोजां मोननाय दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांसै ओ बारग'लांसै लैयागै जोंनि लागोनिलाय गुफुरै हायलोलो नायनो मोजां आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय खानाय बानाया आं गोदो मोथो गोसो थोनाया आं गोदो एसे मेगन खेबनाय हाबाब आगै नोंखौ आसायैनो लाबोखादोंमोन आं दख'ना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि लागोन होनना बैसागु हाबाब आगै नोंखौ आसायैनो लाबोखादोंमोन आं दख'ना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय खानाय बानाया आं गोदो मोथो गोसो थोनाया आं गोदो एसे मेगन खेबनाय
आंगोदो मोथो गुसुथु नायागै आंगोदो एसे मेगन खेबनाय बैसागु जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर' हारि गेवलांथों बर' हारि गेवलांथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोनथों आरजों बिरलांनाय सानजों मोदान मा खालामसै जोंनि कार्बि आंलंनि लोगोफ्रा फैबा मोजां जागोन आरो लोगोसे जोंनि आइजोफोर आब' बिनानाव बिसोरबो फैबा मोजां जागोन हायेनसा बर'आव दङ हायेनसा बर' बिथांखौ नांगौ जादों थाबनो फै हायेनसा बर'आ हायेनसा बर'नि न'खरनि मानसि नागिरगासिनो दङ बेयाव थाब फै जायगा अबे जायगानि मा गामि खामारगावनि हायेनसा बर' जोबोद गोजोननाय मोनबाय आं हारसिंबाबो आंना बेनो 20 जन प्लाटुन सानना लाबाय आं जोंना हारसिंबाबो जागोन उनाव लासै लासै मोसाबोबानो जाबाय जाय मोसानो होमबा जागायनोसै नामा थाब थाब फै गारमाया रानलायलांबाय ओरैनो लिभारा डेमेज जानानै दं दे होमबा जागायनोसै गय सारि सारि खान्थाल बारिया गै जोंनि गामियालाय पानबारि गय सारि सारि खान्थाल बारिया गै जोंनि गामियालाय पानबारि फैलैया गैमोन बैसागु बोथोराव रंजाहैनि बागुरुम्बा है बागुरुम्बा बागुरुम्बा है बागुरुम्बा गय सारि सारि खान्थाल बारिया गै जोंनि लागोआलाय पानबारि बै नुहुरनाय गामियाव रंजाहैनि आबै आबौमोननि बोर सारस्रिनायखौ लाहैदिनि फैलैया गैमोन बैसागु बोथोराव रंजाहैनि बागुरुम्बा है बागुरुम्बा बागुरुम्बा है बागुरुम्बा एसे लान्जाय लागायदेरनोसै आङो आमलागा दिपुटावन आयो किमान सुन्दर আহিবা যাবা सिनेमा साबा आमलागा दिपुटावन आयो किमान सुन्दर আহিবা যাবা सिनेमा साबा आंलाय सानदोंमोन देग्लायनि बैसागाव जुलि लानो दानिया जालायबाय दखना दानो आंलाय सानदोंमोन देग्लायनि बैसागाव जुलि लानो
दानिया जालायबाय दखना दानो दायैनो मास मोननै साननै जालायलांबाय उनाव बिफायासो बांगाल हौवानोसो स्रोब हरखुमा गारबाय आंलाय सानदोंमोन देग्लायनि बैसागाव जुलि लानो दानिया जालायबाय दखना दानो दायैनो मास मोननै साननै जालायलांबाय उनाव बिफाया बांगाल हौवानोसो हरखुमा गारबाय Amalaga di putauan ayo iman sundor ahi bajaba seni masaba pring laudum pring emau pring laudum enkur जोंनि थिंजाय बैसागु मोसाबा बैसागु होना एमाव सोनो आरो जाबाय होनला गोजोननाय थाबाय जि देग्लायनिसिम नुबाय हा मेथाइ खनलाबायलै गोदाव सोरावसो मोसाग्लाबायो नै फुजाबसो होबावसिगोन खोमा लागाव सौलायलांबाय चक्लेट प्राइस दं जोंना ना जोबनायाव बुङो आङो बे जाथाया मा जाबोखो बे क'क्राझारनि बे आर्मि थांनो थांनायाव बिनि सोमोन्दै उनाव आं खोन्थागोन बिनि थाखाय जोबोद दुखु गोनांथाव दुखुआव दं लोगोफोरा आं जोबोद दुखुआव दङ बिनि थाखाय गोजोन्थों नोंथांमोना मोजां सियावनो होजोबनाय जाबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोनसिम थेंक इउ गोजोन्थों नै फुजाबसो होबावसिगोन खोमा लागाव सौलायलांबाय चक्लेट प्राइस दं जोंना ना